खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों सरकारि फायखानानि बागै आपडेट हरनो सानदों नोंथांमोना गोबां मानसियानो सरकारि फायखानानि फैसाखौथ' मोननांगौ दङ नालाय नोंथांमोननि नामा लिस्टआव दंजोबो नाथायबा नोंथांमोना दासिमबो सरकारि फायखानानि थाखाय 12,000 फैसाखौ मोननो हायाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन ओरैनोथ' नोंथांमोना आसाथ' लादोंमोन नैबे बिटिसि इलेक्सननि सिगाङावनो जोङो सरकारि फायखानानि फैसाखौ मोनगोन होननानै नाथायबा नोंथांमोना मोननो हायासै नै जोंहा बिटिसि इलेक्सनानो फैबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों माब्लाहालागै नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हागोन आं नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि दासिमबो चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामना लायाखैबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ बुंहरग्रोनो सानदों दे सरकारि फायखानानि मुङाव फैसा लांलायनाय जाथायबो जादों दे नोंथांमोनथिं जागोन ना जायाखै आं बेखौ बुंहरनो थाखाय नाथायबा जोंथिंजाय बेबादिनो सरकारि फायखानानि मुङाव फैसा लांलायनाय जाथायखौ आङो नुनो मोननाय जादों आरो बेबादिनो सोरनिफ्रायबा 200 सोरनिफ्रायबा 500 बेबादिनो मानसि नायै मानसि सरकारि फायखानानि मुङाव फैसा लांलायनाय जाथायखौ जोङो मिथिनानै मोननो हानाय जादों दे नाथायबा फैसाखौथ' जेनेबा जेबो नङा लांबाय थिगानो दङ आजिखालिथ' सोर ओरैनो फ्रियाव खामानिखौ मावनानै होनो रावबोथ' फ्रियाव खामानिखौ मावनानै होखाया नालाय दा बिनिखायनो नोंथांमोनाबो साननानै हरबाय जेनेबा खामानियाल' जाथारथोंसै 200-300 थाखाया जेबो नंथारला होननानै नोंथांमोनाबो हरलायो आरो नाथायबा नोंथांमोना फैसा हरदोंबाबो नै दासिमबो नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हायासै दा बिनिखायनो आंबो खावलायनाय थादों आरो जायफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायदों नोंथांमोननिफ्रायबो जेनेबा फैसा लांदों नामा सरकारि फायखानानि मुङाव बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायबानो जाबाय दा बेबादि जादों आरो जाथाया दा बिनिफ्राय नोंथांमोना माब्लाथो मोनलायगोन आरो जेनेबा माब्लाथो मोनमारगोन नोंथांमोना नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों डेट गैया गिबियावनो आं सिदा खोथायै बुंहरनाय जायो खालार एबा डेट दायो ओंखारना फैयाखै नोंथांमोना माब्ला सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हागोन जेनेबा खोनाबायथ' थादोंमोन जोङो सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना बावैसोनो मोननो थांगासिनो होननानै नाथायबा जायफोर बिथांमोना सिगाङाव गिबि इन्सुरेन्सनि फैसा हिसाबै सरकारि फायखानानि थाखाय 9,000 फैसाखौ बिथांमोना मोननो हादोंमोन माबायावनो दां 2020फोरावनो दां थांनाय बोसोरावनो दां आरो नाथायबा बिथांमोना दासिमबो मोननो हायासै सेकेन्ड किस्तिनि नैबे 3,000 फैसा मोनबावनांगौ दङ बेखौबो बिथांमोना दासिमबो मोननो हायाखै आरो मा जाहोनाव मोननो हायाखै दा बेखौ बुंनो हाया नाथायबा बेखौ नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाग्रोबाव नैबे स्वच्छ भारत मिशन स्किमा जोंहा बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम दा बेवहाय जोंहा फैसा सोनायनि सेरा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिबो थायो बिनिफ्राय आसाम सरकारनिबो थायो आरो दा बेनिखायनो जेब्लासिमहालागै जोंहा नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम सरकारा डिसिसन लाया फैसाखौ माब्ला सोगोन अब्लासिमहालागै नोंथांमोना मोननो हाया आरो दा बेनिखायनो आसाखौ नोंथांमोना दायो एसे लाबानो जाबाय मानो होनोबा जोंहा आसामनि एसेम्ब्लिनि इलेक्सना फैगोन बोसोरनि मार्च एप्रिलाव जागोनखौ खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो बे मार्च एप्रिलनि सिगाङावनो नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हायो जेराव जोंहा आसाम सरकारनिबो एसे सेरा दङ दा बिनि थाखाय एसे खामानि बायदिसिनायाबो सोलिगासिनो दंखौ आं एसे खोनानो मोननाय जादों दा खामानियाथ' सोलिबायानो थागोन नाथायबा फैसा सोनाया माब्ला सोगोन बेसो आरो मेन खोथाया दा बेथ' जाहैबाय बाथ्राया दा बिनिफ्राय नोंथांमोना दायो सोरबाफोर सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जे बेहाय जेबो बादा गैया नोंथांमोना इलिजिबोलबा नोंथांमोना सरकारि फायखानाखौ मोनाखैबा नैबे सेकेन्ड फेजनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय दा बेवहाय जोंहा सोसननायनि हाबाफारियाबो जाबाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोननि लिस्टखौ दायो बेहाय अफिसियेलि माने वेबसाइटआवबो बिथांमोना होबाय आरो आं बेखौबो नोंथांमोननिसिम देखायहरनो सानदों ओरैनोथ' नोंथांमोना आसाथ' लाथारदोंमोन जानांगौ बिटिसि इलेक्सननि सिगाङावनो नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोनगोन होननानै जेनेबा फैसा लांलायनाय बेबादि जाथाया जादों नालाय फैसाखौ सोर लांदों बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ आं बुंहरलायाबाबो जायो गावबागावनो नोंथांमोना मिथिखायो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिनिफ्राय आसाम सरकारजों रायलायनानै जुदि फैसाखौ सोनायबाबो मोजां जागौमोन जेराव फैसा लांलायनायखाय जेनेबा फैसा लांलायबाय नालाय नोंथांमोननिसिमथ' मावना होथारनांगौमोन बेबादिथ' जानांगौमोन आरो दा बे जाहैबाय बाथ्राया दा बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन गासिबो डिस्ट्रिक्टनिखौ बेहाय सोसननाय हाबाफारिया जाबाय बेनिफिसियारि लिस्टआवबो होबायानोसै बिनिफ्राय एप्लाइनि माबायावबो सोबाय आरो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आं बेहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ खोन्थाहरनो सानग्रोदों नोंथांमोना गासिबो डिस्ट्रिक्टनिखौ नायनो हागोन नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टआव गोलैनाय बेखौ नोंथांमोना गावबागावनि डिस्ट्रिक्टआव फैनानै चेक खालामना नायफैबानो जाबाय जेरै नोंथांमोना नायनो हागोन बोसोरखौबो नायदो जोंहा दायो 2025-26 जोंहा बे सिजोना सोलिगासिनो दं नालाय दा बेवहाय नायदो नै जोंहा बेरगावनिया सोलिबायानोसै बेरगावनिया सोलिबाय कालाइगावनिया खैराबारि उदालगुरि रौता बे सोलिबाय नोंथांमोना नायदो नै बे जाहैबाय जोंहा लिस्टफोरा बे आरो सोसननायनि लिस्टफोरा बियो दा नोंथांमोना नायफैदो नोंथांमोननिया सोलिगोन ना सोलियाखै आरो आं खावलायनाय थादों जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामाखै एप्लाइ खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना निस्सय मोनगोन जेब्ला सोगोन अब्ला मोनगोन आरो बेखौनो बुंनो नांसिगोन दा डेट जेराव ओंखारना फैयाखै दा बिनिफ्राय
मोनसे खोथा दे गोबांनियानो माने लिस्टआव दङमोन नाथायबा फैसा सोनायाव सोरनिखौबा सोबाय सोरनिखौबा सोआसै बेबादि जादों नालाय थांनाय बोसोराव फैसा सोनायाव दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया थालांदों नोंथांमोना निस्सय फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोननि नामा जेराव बेनिफिसियेल लिस्टआव दंखायो नोंथांमोना जेब्लानो फैसाखौ सोगोन अब्लानो मोननो हागोन आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना सिगाङाव सेथि किस्तिनि फैसाखौ मोननो हानाय 9,000 फैसा मोननाय दा नोंथांमोना 9,000 फैसाखौ मोननानै फायखानाखौ एबा टयलेटखौ नोंथांमोना ओरैनोथ' गोदान लुनो हाखायानोसै नोंथांमोना रिपेयारिं बायदिसिना खालामदोंबा नोंथांमोना बेखौ साफायनानै जिअ टेगिं खालामनानै हरबायबा नोंथांमोना सेकेन्ड किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन सेकेन्ड किस्तिनि फैसा हिसाबै नोंथांमोना 3,000 फैसा मोनबावनांगोन नालाय नोंथांमोना बेखौ मोननो हागोन जेब्ला फैसाखौ सोगोन अब्लानो आरो दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बे खोन्थाहरनाय जाबाय दा आरो माथो खालामबावनो जोंहा बिटिसि इलेक्सन नालाय बे इलेक्सन समावथ' जेबो स्किमनि फैसाखौथ' मोनखाया होननानै सानना लाखादो आरो मोनखायानोसै जेराव एमसिसि नांनाय जायगायाव बेबायदि गभर्नमेन्टनि स्किमफोरनि फैसा सोनो हाया सरकारनि बेहाय राइट गैया दा बेनिखायनो नोंथांमोना बे बिटिसिनि इलेक्सनखौ जोबनो होग्रोदो बिनि उनाव मिथिसिगोन फैसाखौ माब्ला सोआ बेखौ दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामदो आरो बेबादिनो भिडिअ मोननो हायो बेनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसेनो माबाफोर कमेन्ट खालामनांगौ दङबा कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों